Hi guys, खुलुमबाय आं बयखौबो Anjima Boro channel निफ्राय ओमफ्रायहाय जोङो मोनसे भिडिअ शुट खालामनो नागिरदों कभार एलबाम ओमफ्राय बिनि थाखायनो जोङो माने डान्स प्रेक्टिस खालामदों आरो ओमफ्राय नायदो जोंनि पाटलुनि मोसानायखौ माबायदि माने बांगालनि लंगि गाननानै जा मिनिथावना मोसानांगौ मोसाखादों आरो ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट बा नायलांबानो जाबाय Hi guys, नै जोंहा थांलायनोसैलाय कभार एलबाम बानायनो हाय नै जोंहा मा होनो कभार एलबाम खालामनो थांनो नागिरलायबाय जि सान्दुं गोसाखा मोजां नुदोंना सिख्लाफोरखौ नै जि जारु जारुखा आर्टिस्ट गोदानफोरा सिख्ला सानैया नायनो लागाखा So जोङो दायो गोजानाव थाङा लकेलावनो मोसागोन कर'ना भाइरासनि दिन नालाय बांद्राय गोजानाव थांनो हाया माने लकेलावनो मोसागोन ओमफ्राय जों दायो थांगासिनो एक्ट्रेस सानै बायना लाबोदों नोंसोर सानैयानो निउ एक्ट्रेस ओमफ्रायहाय जोंनिया सिनारिया एसां गोजानाव नङा गामियावनो लकेशना ओमफ्राय स' जोङो दायो थाबायलांगासिनो आरो ओमफ्राय जोङो गोदान आर्टिस्टबो लादों नोंसोर नायनो हागोन माने दानि सिख्लाफोर नालाय सेल्फि मारिनायाव नाम्बार वानावहाय सेल्फि मारिलायगासिनो बिसोरो ओमफ्राय जों दायो थांगासिनो जि बुरजाखा थफ्ला थफ्लियाबो बेसेबा सान्दुं गोसाखा गैया थांनांगौ जाहैबाय नै आंनि खानायखौ गाज्रि खालामना होबाय जारा बुजुजोब्बाय पाटलुआ ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो ओमफ्राय दायो नोंसोरनो देखायलांसै आरो आङो माबायदि जायो शुट खालामनाया एसांथ' एक्सपार्ट नङा नोंथांमोननो आं सिगाङावनो खोन्थाखादों स' दायो नायदो लांबाय थादो जोंहा दायो लकेशनाव सफैबाय नैबेनो जोंनि लकेशना नै लकेल लकेशन खर गिदिंलै आं बारा नायनो ओमफ्राय नै एक्ट्रेसफ्रा जोंनिया हाय होनदो दे नै स' दायो स्टार्ट खालामसै जों इथिं ओंखारबो मोनसे हा खर'आ दे हाबद्रायलांबाय स्पेसियेल फै दे ह होनदो नै जोंनिया ड्रेस चेन्ज खालामलायबाय दायो एक्ट्रेसफोरा ओमफ्राय नै सासेया ड्रेस चेन्ज खालामलायबाय सेकेन्ड स्टेप फैलायसिगोन आरो जोंनिया स' नायलायदो ओमफ्राय नै आंहाबो फोरोंनायानो एसे केमेरायावबो नुजाबाय आरो मोसानो लुबैनानै ओमफ्राय जा मिनिथावना फोरोंग्रायाबो बावगलायो आरो दे बारदो दे र' देखै र' दे 1 2 3 गो नै जोंनिया लकेशन चेन्ज खालामलायबाय ओमफ्राय नै थाबायलांलायनोसैलाय बैनि जोंना एक्टरा जोंनि मुभिनि एक्टरा ओमफ्रायहाय साननैसोनि उनाव बिनि भिडिअखौबो नुगासिनो एक्टर एक्ट्रेसनि भिडिअ साननैसोनि उनाव हाथाजों आंनि खानाय एरखाना होनानै गरम सानथाम सानब्रैसोनि उनाव भिडिअ बानायदों आरो बिदिनो येस ब्लग भिडिअ ओमफ्रायहाय जोङो थांगासिनो मोनसे लकेशनाव लकेल नालाय जायगायावनो एसांबो मोजां माने सिनारि गैया ओमफ्राय एसे खाथियाव दं आरो ओमफ्राय सान्दुंनि थाखायनो थांनो हायाखै आरो साइकेलफोराबो पाम गयै दंजोबो ना जोंनिया दुखिया मानसि नालाय नै रेडिथार जोंना मोसागोनफ्रा दैमासे ओमफ्राय जोंनि भिडिअआ जोब्बाय स' आं नोंसोरखौ बेयावनो बिदाय होनाय जाबाय गोजोन्थों